खुलुमबाय लोगोफोर आंनि मेन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिनै नै आइफवालियाव बेरायहैनो नागिरदों लोगोफोर। मैया ओरैबायदि घटना जाबाय, फैसा खावजाबाय, मबाइल खावजाबाय, फैसा 15,000सो फैसाखौ खमला फाननायनिफ्राय लानानै थांजाबाय। थेवब्लाबो जेननानै थाला लोगोफोर। बे थांनो होननाया दाख्लैनिफ्रायनो टारगेट लाखानायमोन, खिन्थु दिनै थांनोसै। फैसा लानानै थांबालाय मा जानो। नायनोसै, सिखावा जोंखौ फेजेनदोंमोन खिन्थु जों जेना। बेसे दुखु मोनना थाबाय थाबावनो, रागा जोंनानै थाबाय थाबावनो। एसे एन्जय खालामहैबासो बे फैसा खावनानै लांजानायनि रागाखौ दिखारखौ फोजोबनो हासिगोन लोगोफोर। ओंखायनो थांनोसै। बेफोरबायदि एन्जय खालामहैयाबा फैसा खावजानायनि दिखारा मोखाङाव थाबाय थागोन, नंगौना नङा? ओंखायनो आइफवालियाव बेरायहैनो नागिरदों नै न'खरैनो फेमिलियैनो लोगोफोर। नायलांबाय थादो बेसेबां मा नुयो, देखायलांबाय थागोन। आंथ' थांफेराखैबो, दिनैसो थांनो नागिरदों। थांनोसै, ओंखारलांबाय थानोसै, होलांबाय थागोन हानायखिनिखौ लोगोफोर। मा दं, मा नुयो। मालाय थांग्राफ्रा होगासिनोखा, खिन्थु आंहा दिनैसो थांगोन नालाय दिनैसो होनोसै। नै जोंना माजों थाङो, बेजोंसो थांगोन। आंनि बाङासिङा गारिजोंसो। नै थांनोसै बेजोंनो। बेजोंबा आरामसो माबा लोंनानै फेबा उन्दुलायबोनो हागोन ना, नंगौना नङा लोगोफोर? बेजों थांसै, स्टार्ट खालामसै नै आं। नै लोगोफोर आइफवालि पिकनिक स्पटआव नै सफैबाय। नायदो, बेकग्राउन्डआनो मोजां खोनानाय नङा लोगोफोर, बयबो दामनाय देनाय ना। दासो संहांदों खावहांदों। बेरायनोसै दसे, जानोसै लोंनोसै आरो थांफिनसैलाय। बेकग्राउन्डआनो मोजां जानाय नंला लोगोफोर, नै दामनाय देनाया अभारथारना। जोंनाथ' दामग्रा देग्राबो गैया। जायगायालाय मोजां, बैग्रि साया गोजा। एक्सप'खौ एबार लोगोफोर माबायदि एक्सप', आइफवालिनि एक्सप'खौ नायलाबायनोसै। गैलालाय लोगोफोर, नै जालायबाय, जालाबायनानै थांसैलाय। नै गथ'फोरनो जाहोगोरबाय। बेकग्राउन्डआनो मोजां जानाय नंलालै, दामनाय देनायानो बाराथार। ओरैबो जागासिनो, लोंगासिनो, ओरै गथ'फोर जागासिनो। मा आइटेम बानायखो मिथिला। गासिबो हनै बामला लुबायदां। बेलासिलायबाय, जाला जालि ओंखारलांनांगौ जाहैलायबाय आरो टाइम जालायबाय नालाय, 4टा जानोसै नै। जोंना फैनायानो लेट जादोंलै लोगोफोर। मालायफ्रा रंजाजोब्बाय, जोंनाथ' बक्सबो गैया, माबो गैया, माजों रंजाबावनो। आरो जोंहाथ' ड्राइभार मानसि जाहैबाय, मोनलोङाबो। मालायफोर रंजानायखौ गल' गाला नायनोसै नै, मालाय जालागासिनो लोंलागासिनो। जाहासो गैया लोगोफोर। जाखांबाय लोंखांबाय, आइफवालिखौ बिदाय लानानै थांसै नै। मोनाबा दिगदार जायो, जाबखाजोब्बाय जोंना मानसिया नै। थांनोसै एबाराव आइफवालिखौ बिदाय लानोसै। थाला आइफवालियाव। बेयावथ' सिरु सिथायनि जानो फैयाखैना जोङो, थानो फैयाखै। थांसै।